रोसो रोसो रोदा रोदा हाबजोब्बाय बाजै अ बाजै बैसागोआ मला फैगोन ने माथो खावब्ला नुजाफैबायलै रोन औलै पात्ताखौनो मोनलायाखै आंबो दसेनो स्लट फैनो हादोंना है नोंनिया माबा मोजां खोथा होनबा माबा फाल्तुल' खालामबाय थायोलै एनि टाइम ओमफ्राय नोंना खोब मोजां होननाय जादोंलै बैसागोआ सोरबा खावब्ला नुजाफैयो नामा नङाब्रा थबनो फैनो हानायखौसो होनदों आङो पात्ता मोनलायाखैना नोंखौ मेथ्स फोरोंनाय बायदि फोरोंनांगौ नामा हा एसे खेंख्रा खेंख्रि बुंबाबो बुजियानो नोंबोथ' आंनि स्लट फैनो हादों होननायखौ बुजिनांगोन ना होमबा इमान बुजिग्राबा है बेफोरखौ बाद दोनदो जाम्बा बैसागु दिनाव बेफोरबायदि बुखिलायबाय थानो हामा फैसा दंना गैया आंनाव फैसा मा फैसा ओइ जाम्बा फैसाखौ बुजिला नोङो बबे मोनसे फैसाखौबा होनदों नोंबा फैसाया बुहुत बिदि दंना 10 थाखा 20 थाखा 50 थाखा 100 50 थाखासो दंना गैया होनदों नोंनाव 50 थाखा मानो जौ लोंहैनोब्रा बैसागु नामा सानैजों नोमफाया खोन्थानाय नोंनो बैसागुआव सोरबा जौखौ बायना लोङो बायाबालाय सोर थोरैनो होनांगौ जाखो बैसागुआव मालाय बयबो न' संना दोनजोबखायो मानसिफोरनो होनोनो नों आरो बेखौ बायना लोंहैगोन होगोन दे नोंनो थां मोनलोंगोन थां मोनलोङा आंजों फैल'लाय नोङो सोरानाव बिसानावलै जाम्बा बाजैया पांलानाव कत' मार जाहाबलायनाय गोमो माइब्रानि संना दोनो बिसा जानला मेला थांनानै हौवासो दामना हरजायाथ' थै जाम्बा बिसा हौवाया न'आव थाया साख्रि मावोना आर्मि साख्रि ओरैनोबा बाजैया सेंग्रा मानसिफोर थांबा कत' मोजां मोनो थौ होमबालाय रायजाबावलै आं मिथिया दै थै जाम्बा मा रायजालाबायनो फै बैसागु बोथोराव सोरबा रायो नामा बाजै बहाबा सांदो नामाब्रा ओइ बाजै आपां बाजै माया ओइ दोङो माथो आं गाबज्रिनायखौसो माथहरबाय नंखाय आं खनसे गाबज्रिनायबा आंनिखौ माथहरखागौमोन दा बोरैबा नोंनि गाबज्रिनाय ग्रोब जानायखायसो नङाब्रा आंना गाबज्रिनायानो बेलेग गोदै जाखायोना जागोन मायबा गोदै माथो आगै मोनसेलाय र' आं सियार लाना फैनि नांलायालै बाजै नोंसाना सिल सिलखा माथो उसुंजों जिरायगोन जों दे होमबा जिरायदो बेयावनो हामानोथ' फैदोंमोन आगै मोनालाय मानो माने बाजै बैसागोनि एसे बेरायनो फैबाय आरो हामदों दे आगैमोन एकदमबारे स्रि स्राय जाथारो जोंहाना रावबो गैयिजों गथ' गथायबो गैयिजों जागोनथ' र' हा आदायालाय बैसागो जानो न'आव फैया नामा गैया सुटिखौनो होनो नागिरथारा मार जाहाबना दं नालै बाजै नोंना आदाबो गैयिजों माया जुमायखौ होनदोलां बाजै रावबो लोंग्राबो गैखायाना नोंसा आदायाल'सो लोङोमोन रावबो लोंग्रा गैयिखायनोथ' सङासै आं एबार से जों आरो मोनलोंबायगोन होननासो फैबाय नोंसानाव खम बायोलै बाजै नोङो सानफ्रोमबो हारसिं न'आव थाबाय थानो हाय लुगैबाबो माबा लोमजाबायबाबो रावबो जोथोन लाग्रायानो गैया आंहा जागोनथ' आरो बाजै हारसिंनो बिहाव बिखुनजोखौ लाबना जमा थाफैनो हाया होमबा गैया जोंहा मिलायलाया नांलाय खमलाय जालायबाय थायो बेनिखायनोथ' बेयाव थाफैदो जोंहा हरफोराव हारसिं थानो गिया नालाय बाजै नोङो गिला अयफास जाबायना थादाव थेवबो हिनजाव मानसिफोरा बिदि हारसिं थाजायालै बाजै थाजाया थानायालाय थेवबो मा खालामनो रावबो गैया हरफोराव सोरबाफोर फोजा फैबा सिखारनो हालाय बाजै दा आरो बैसागो दिनसो लुगैलाबायना फैनोबो हागौ मा जुमायफोरखौ होनदोलां बाजै सोरबाफोर दा बैसागुदो लोंनो लुगैना फैनोबो हागौना गावसा बाथ्राफोरखौनो खेंख्रा खेंख्रि बुङो आं आरो बुजिस्लाबनो हालायलाङा सोरबाफोर जुदि हराव दावराव दावसि खालामफैयोबा जोंखौ लेंहर बाजै हर दहर होखावबोगोन जों दे जागोन दे इदि होननानै नोंसोरबो लुगैलाबायना फैनाङा माखौ बाजै जौखौ होनदां जौखौ नोंसोरथ' मिथिखाबाय ना एबार सङाखै होननानै जागोन दे बाजै फैया जोङो दे होमबा बाजै थाथ'दो दे आगैमोन गाज्रि मोननाङा दे एबार संनाय जायासै आं मोनालै बाजै मोना जौ मोनलाबाबो नोंनि महरखौ नुनानै हान्थि मोनखाबाय जों दे होमबालाय थांदो दे थाथ'दो बाजै बिसोरसो फैसा बायो बेसेरा नङाबा जानाव रावबोआनो फैथारा एसेसो लोंहरनो हानायबा हामगौमोन आंबो रावबो फैनाय नङा होनना सङासै प्रमद बर'नि अननायाव गंसे मोनमारबायलै एबार साला हाग्रामानि दिनावबो गंनैसो मोननायबा दालागै जानो न'आवबो ग्रोम ग्रोम जासिगौ साला बिसोरबो गावसोरजों गिदिंफाग्राफोरनोल' गंथाम गंब्रैयालागै होयोमोनब्रा जोंफोरा बेफोराव गिदिंफानो मोनैनिखायनोथ' गंसेबो मोनासै बिसोर जुदि सासेनो गंथाम गंब्रै होस्लायस्लाय बयनोबो गंफा गंफा रानना होनायमोनब्ला मानो जेरायमोन बेलाय जेननायनि खोथायानो फैनाय नङामोन साला एबारथ' आरो माबा ओजानायाबो सावथाल बांगाल ओजोंनाबो आरो हारसा गार' बुथुमलागासिनो बेफोरबायदि बायदियाव मालाय जाथिनिसो रानना हरजोबनांगोनलै बर'फोरा माथो फागोखौनो मोननाय नङा बिदिबा 2.5 लाखनिखौबो गंसे मोनबावनायबा हामगौमोनलै घन्टा मेरे फुंजानि लोंना फैलायबाय नामाहाय नोंलाय बोराय रावखौ माखौ बखिबाय थाखो हैद आं न' गोदान मोननायनि एसे रायलायनायानो हारसिं बिदि रायलायो फाग्ला रखमनो सोरबा नुबा हांगासिनो माथो नोंखौलाय एबार आं पार्टियावसो गिदिंसै 2.5 लाखनिखौ गंसेबाबो लाथारगोन आं मोनगोन था नोङो बिदि गिदिंखाबानो सोरबा न' होगोनबा नोंनो मा मोना बेलाय नुवाखै नोङो बे पार्टियाव गिदिंफाग्रा मानसिफोरनि न'खौ नायनाया नोङो जाबायदि ग्रोम ग्रोम जाजोबदों नाङा बेफोराव मानसिफोरखौ बया होनजानो मा नाङालै नोंबो गिदिंहैथां एबार गिदिंबाय आं बेफोराव सुत्रसो जाला जोबगोन दानो
ओरैनोबा बर'फोरा बुजिलायथारा नांलाय खमलायानो बाराथार होमबाबो नों हेलिकप्टाराव थां आं काप प्लेटआव थांसै मोनसे नङा मोनसेथ' देरायखागोन ना होमबाना 2.5 लाखनि नङा गेरेन्टिखा एबार जाम्बासो जाबायहाय नों मानसिया साननायफोरा नाङा मांगासो जालांबाय गथ'ना मा जाबावगोन बिजों नंमारगौलै साला बर'फोरा सरकारनि थाखाखौ बरनना जानो रोंमारा है बेयाव जथ'नोसै खोमालै न'आव थांनालाय मा खालामहैनोब्रा दे होमबालाय दसे जिरायनोसै ओइ रोन बाजैया दिसु जा साफा जाना दंलै आं थांफेरथाराखैमोनलै बिसानाव माथो आं मालाबा बिसानाव थांखाबायानो थायो जेबो खामानि थालायनाङा सिख्लाफोर नायस्लायस्लाय बाजैखौ खनसे नायबानो कत्त' खान्थि मोनो नंमारगौलै आंबो खनसे नुदोंना माबा थांनोसो जाबाय थाबायलै खनसे थांबावसै नामा है दासो थांना फैबाय आरो दानो थांबावो नामा मालाबा थांनो हालायगोन ना बेफोरबायदि एथ' साइस गोनां हिनजाव गारना सोरबा एफा गोजानाव साख्रि मावनो थायो नालै आंबा घन्टा साख्रि थाख्रि गारना न'आवसो थाबाय थागौमोनलै जाम्बा नों साख्रिखौ गारना बे हिनजावखौ लाखिबाय थानो हागौमोन नामा मानो हाया बेलाय हागौमोन नों फैसा थाखा जेबो होनो हायाबा नोंजों बे हिनजाव थाबाय थागौमोन नामा थिकादारफोरजों ब्लड खारजागौमोन नोङो जाम्बा अ होमबा साख्रि गोनांखायसो मोनदोंलै बेबो सुवादा माथ' जाम्बा जेबो बुजियानो माथो नोंलाय जायनि न'आ ग्रोम ग्रोम पाका साफानि जायो सानना लाखार नों बेनि हिनजावबो साफा गुफुर गावदां जागोन होननानै मानोना बेफोरबायदि न'खौ साख्रि आवलाफोरासो लुनो हाखायोना आरो साख्रि आवलाफोरनावसो बेफोरबायदि समायना हिनजावा थाखायो होमबा जाफायाबोथ' साख्रि आवलामोन ना होमबा आया मानो बारा साइस गैया है जाम्बा खायफा आरो साख्रि गोनांबाबो साफा हिनजाव नागिरना लानो रोङा ना नोंसा नोमफायाबोथ' आरो एसे बुरबकखा ओंखायनोथ' बारा साइस गैयि मोनदों आरो होमबाबोथ' आबान धोन-सम्फथि आंनिसो जाखागोन ना आंबो मोननायनि चान्स दङ मोनगोन दे टेनसन लाना बाजै बायदि साफा नागिरना होफैगोन आं नोंनो एसोर नों जुदि आंनो बाजै बायदि साफा हिनजाव लाबोना होफैनायबा नोंनो आं सानफ्रोमबो गंसे हैबाय थागोनलै होफैगोन र' टेनसन लाना नोङो है बाजैखौ मोनबाबो जागौमोनलै रोन है जाम्बा बे हाबा जाखानायखौ मोन नामा हौवाया आर्मिखा घन्टा बिखायाव ना गावथारफैजागोन नोङो है नांथारगौमोनलै आंनो फाग्लासो जाबाय नामाब्रा मानसियालाय फाग्ला जायाखै र' माबा नोंजों रायलायबाबो बाजैजों रायलायनाय बायदिसो मोनबाय थादों जौ लोंनो थांनाया माबा मानिबासो निसा नांना फैबाय माथो नोंनावलाय निसा माने नांमारबाय दे खिन्थु आंनाव बुहुद निसा बाजैनि महरासो फैगासिनो माबा दाबो है नोंसा नोंफानाव बि थांलै रोसो रोदा हाबजोब्बाय बाजै नोंनि महरा है